ओरैबायदि मानसियानो मानसि लामायानो नै गासैनिबो बिपिनिबो दं बिपिपिएलनिबो दं कंग्रेसनिबो दं बिजेपिनिबो दं बास गोजा जेरावबो नै गुवाहाटीनिफ्राय फैदों बिराद बासफोरा भारा लायै लायै रिजार्भ लायै लायैनो स्टार्ट जाबाय बेयावहाय हनै ओरैबो बास ओरैबो फैजाया ओरैबो थांजायासो जाबाय हनै बेरायनोनो जायगायानो गैला लामाया ट्रेनबो फैना होबाय पुरा जाम गारिया नै ओरैबो ट्रेनबो फैना होबावबायसो दायो फैजोब्बाय ट्राफिक जाम